UPPL हानजानि दैदेनगिरि चक्रधर बसुमतारिया गुबुननि हिन्जावखौ लांखारदों। सालबारि ब्लक कमिटि UPPL नि आफादगिरि चक्रधर बसुमतारिनि गुबुननि हिन्जावनि सायाव नोजोर। फिसाय गथ' गथाय थाखानाय गुबुननि हिन्जावखौ लानानै खारदों चक्रधर बसुमतारिया। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा सिंनि साउदरभिटा बग्रितारि गामिनि UPPL हानजानि सालबारि ब्लक कमिटिनि आफादगिरि चक्रधर बसुमतारिया मधुपुर गामिनि कामेश्वर बर'नि अनजालि बिसि रुपाली गयारिखौ लानानै खारदों। नखरनि सुबुङा फोरमायनाय बायदियैब्ला 14 सान लांखारनानै दङमोन, नाथाय दिनै रुपाली गयारिनि फिसाजो आरो गामिनि रायजोफोरा बरमानि साखाथियाव थानाय गंसे भारा न'आव थाखोमानानै थानायनि खौरां मोननानै भारा लानानै थानाय न'आव थाङोब्लाबो नाथाय AS01FJ0262 गारिजों सानैबो गोख्रैयै गुबुनाव खारखोमायो। बेनिखायनो रुपाली गयारिनि फिसाय आरो फिसाजोआ बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायोब्ला हमनानै दोननो थाखाय 9365762940 मबाइल नम्बराव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों। आं जाहानि हिन्जावा गोमाना दं आरो गोमाना थानायाव दा दिनै सन्देह खालामनायाव जेरै चक्रधर बसुमतारिखौ UPPL नि प्रेसिडेन्ट बिथांखौ जों सन्देह खालामदोंमोन। बेखौ नागिरै जों दिनै बरमा माबायाव मोनफैबाय, रुमाव मोनफैनायलाय बरमा रुमाव लोगो मोनफैनायलाय रुम भारा लाना दंमोन। बेयाव बिसोरो जोंनाव नुबाय, नुनायाव जों रायज्लायनो होनना फैदोंमोन, नाथाय बियो सानैबो गारिखौ लाना थांबाय। नोंनि बिसिखौबो लाना थांफादों? आंनि बिसिखौबो लाना थांदों। सानबेसे जाखो नोंनि बिसिखौ लाना थांनाया? आंनि बिसिखौ लाना थांनाया 14 दिन जाबाय। दा आंबो न'आव फुंनि 6टायाव थाङो खामानियाव, आंनि फिसाया थाङो स्कुलाव। दा बेयाव थारमाने आंनि गथ'आ नुयो, एसे मिथिगौ आरो दिनै आं मिथिया। दिनै आं खामानियाव थाङो, 6टायाव थाङो, 7टायाव न' मोनफैयो। बेयाव आं एसे हमदांनो हायाखैमोन। दा बोरै गथ'आ बुंनायाव एसे हमदांनो हानानै दे नागिरना मोनबाय। चक्रधरा बबेनि इयो? बग्रितारिनि। मा दोलोनि? UPPL ब्लकनि प्रेसिडेन्ट। सालबारि। नोंसोरो नागिरनो फैदोंमोन मानसिखौ? जों नागिरनो फैदोंमोन, मोनदोंमोनबो। ओमफ्राय दा बिसोरो आरो बबे रुमनिफ्राय खारखोमालांबावबाय। रुम भारा लानानै दंमोन? रुम भारा लानानै दंमोन। ब्लकनि चक्रधर UPPL नि प्रेसिडेन्ट ब्लकनि, बियो जोंनि न'खरखौनो गाज्रि खालामबाय बा धंस' सिलिंखार खालामबाय। बेनि थाखायनो बिथांमोननि माबानिफ्राय दोलोनिफ्राय एसे सांग्रांथि लानांगौ आरो जाहाथे रायजो राजाया हमनानै दोनो बा UPPL दोलो माबा मोनसे बेबस्था लानांगौ। फिसाजो हरबाय, दा सासेयाबो फिसाजो दङ। दा चक्रधराबो बेयाबो बिजामादै दं आरो फिसाला दं, बेयाबो बिसि दं। नाथाय इयो आंनि बिसिखौ लानानै थांदो। नोंहाबोथ' गथ' गथाय दं, बिहाबो गथ' गथाय दं? बिहाबो दं, आंहाबो दं। आंहाबो बिजामादै मोनबाय, गावहाबो खोनानायाव गावहाबो बिजामादै मोनदों। होमबा बेबो हिन्जाव गोनांखा? हिन्जाव गोनांखा। हिन्जाव गोनाङानो लाना खारदों? हिन्जाव गोनाङानो लाना थांदों। फिसाजो हरबाय, दा सासेयाबो फिसाजो दङ। दा चक्रधराबो बेयाबो बिजामादै दं आरो फिसाला दं, बेयाबो बिसि दं। नाथाय इयो आंनि बिसिखौ लानानै थांदो। नोंहाबोथ' गथ' गथाय दं, बिहाबो गथ' गथाय दं? बिहाबो दं, आंहाबो दं। आंहाबो बिजामादै मोनबाय, गावहाबो खोनानायाव गावहाबो बिजामादै मोनदों। होमबा बेबो हिन्जाव गोनांखा? हिन्जाव गोनांखा। हिन्जाव गोनाङानो लाना खारदों? हिन्जाव गोनाङानो लाना थांदों।